माबाफोर दुखु जादोंमोन नामा आदाया? थख्ला फंबाय हामाथोमोन। मोसौ दोस्लायनो नांगौमोन। समाबो जानांसिगौ माथो। नों थगोर थांगासिनो दं आङो। जागोन दे। देग्लायथ' जुखाम खेथिया बिराद मोजां जाबायलै, फिथाइबो बिराद थायबाय। खिन्थु एबार नैबे जाखांनासो जों मा मावगोनथाय आं बेखौसो साननानै हमनो हायाखै। दा जोङो बेबायदि इमान मोजां हाखौ, बेनिफ्रायनो जों इमान मोजां फिथाइ मोनबाय। बे हाखौ जों ओरैनो गारलाना माइ गायनोसै ना मा होनो लोगोफोर? नुबाय लोगोफोर, मानसिना दैजों थायोब्ला मा फिथाइ मोनजायो। आं नोंसोरखौ सिगाङावनो बादा होदोंमोन। केरेला, बेंगलर माबा माबि बेफोरखौ बाद दोन, जायगायावनो जोंनिया बहुद सुबिदा। मावनानै जानो रोङोब्ला जोङो मोजां मोजां इन्डास्ट्रिखौ जायगायावनो दिखांनो हायो। एक्सुवेलि दै बिक्रमाबो बिराद लाखि आख'। जुदि जों बिक्रमखौ लोगो मोनामोनब्ला जों मा जागौमोनथाय बेखौबो साननो लागा खिन्थु। औलै, जायगानि मानसि गिदिर गिदिरफ्रानो जोंखौ जेबो राहा दिहुनना होआब्रा। गाज्रि नोजोरजोंल' नायबाय थायो। बिदिबा जों बोरै जौगानो हानो? दा जों बिक्रमखौ लोगो मोननायखायसो जों बिदि जौगानो हाबाय, नङाबा जों बेखारैनो थानांगौमोन। आरो बिक्रमखौ जों गासिबो दम होनायखासो मोनबाय। जों गोदो गुन्दा मोनना, दाथ' जों गुन्दा नंना मोजां जाबाय। नंगौथ'। बिक्रमखौ ओरैबायदि बिक्रमाबो बिक्रमनि थाखाय जों लाखि, जोंनि थाखाय बिक्रमाबो मोनसे। एक्सुवेलि मानसिया बिदिबो जानांगौ आख'। दमबो जानांगौ, एसे गुन्दा टाइपबो जानांगौ, अब्लासो फैयो मानसिनाव। दमखौ बुंनाङालै। जादों थिगानो जादों नङा होमबा? बिदिबो जानांगौलै समाव, नङा होमबा? ना मा होनो? नैबे मंगलनि टेकनिकआ माबायदि? मोजां ना? मोजाङानो, गाज्रि नङा खिन्थु। हिनजाव लादोलै बोरायबाय थाबनो बुरबकफोर थांगोनलै। बिब'नो सासे गाहाम बुरैनानै दङ। नोंलाय मा हिनजावनि खोथा दा बुंलै। बाद हो, लादोलै नों। नुवाखै दारि लावलांजोब्बाय। खामानि मावनायखौसो मावनाय, गोदान गोदान नुबाय थाबाय, मोनगोमोन थाबाय। बेफोरखौलाय मा रायलायबाय थानो? थौ थांसै। बेफोरखौ बाद दोनलै थौ। नोंसोर गाखोलै बेयाव साथाम। नै उन्दिना आइ, नों ओजों फैनायसाय। मानोमोन आफा? नै मुन्दिना फिसा आइ, मा जादों? सानफा एफा एरा एरा जालायगासिनो दं नोंसोर सानैनि गेजेराव। आं जेबो हमनो हायाखै आइ। औ आइ, हा माथो जामारदोंनो फालाय? हा माथो एरा एरा खालामबाय थानांगौ जाखो बिक्रमखौलाय? जेबो जायाखै। आच्छा बिमा, जोंहा मुन्दिना फिसाजों बिक्रमादैजों मा जामारदों? जानो मा जामारदोंथाय, आं जेबो हमनोनो हायासै। आं एसे मोजाङै सोंनानै नायनोसै र' दा। बिमा, नों सोंनानै नायसाय। जागोन दे। बिक्रमादै। मा आदै? बिक्रमादै, नों मोनसे खामानि मावनो हागोन नामा? बुंलाय आदै। जोंहा न'खराव रांनि एसे गोनांथि जादों। नों बेंकआव थांनो हागोन नामा आदै? जागोन दे, थांजागोन। दे मुन्दिना आइ, नोंबो बिक्रमजों थांफादो। आरो आं बेजों थांनो आफा? आं बे मानसिखौ दान्दिसेबो नायनो हाला। आफा, बेखौ जोंनि न'निफ्राय दानो होखारना हर। छि, मा बुंदों नों आइ? नङाबा आंनो ओंखारलांसै नै। मा जाखो आइ? लाजियाबो खोमा। गैजारोङिनि फिसायानो दाहोना थाग्रायानो आंखौ प्रप'ज खालामनो। दानो होखारना हरनोबा हर बेखौ जोंनि न'निफ्राय, नङाब्ला आंनो ओंखारलांसै नै। नाङा मन्दिरा, नों मानो ओंखारलांनो? नों जाबाय बे न'खरनि फिसाजो, आरो आंथ'। दे आदै। जागोन फिसा। थाथ'दो। नों बेफोरखौ मा खालामखो मुन्दिना आइ?
नै अमा आदार फै फाग्लानि फिसाफोर जानायफ्रा फाग्लि जाब्ले आखलानो बांद्रायथारबाय इयो नांफैदाव नाङाहाय हाबाब बैसो रंगरालायनायानो अमा आदार थां फाफिफोर दा माजों ओंखाम जानाय नङा मा जालायखो नङाबा नै नोंसोर आंखौ मोनगोन ना हाब मा बुंखो बियो जोंखौसो लानो थिनबाय माथो जों लायाबा रावबो लाखायालै नोंखौ बैसोआनो रागलांबाय माथो रंगलांखौबाय थौहैनोसै अमा आदार हैनोसै थौहैनोसै दुलु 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 नै ओरै फै जाफैथ' नै खाथियाव थानोसै थ' खाथियावबो दों गेलेलांना नै जाफै गोथावथाराव दों नै आया माथो गिनासो खारबाय थाथोंसैलै दा जागोन बे बिक्रम फिसा हा दालाय माथो सानखो आं जा थांखि लाना थांदोंमोन आं बे थांखिखौ मावफुंनो हायासै जाय हिनजावा हौवाखौनो हौवाना सिनायला बेनो आरो बिनिफ्राय देरसिन आरो मा दुखु थाबावनाय हामा फिसा दाबो जेबो नङा आं साननाय बायदिब्ला गाव माब्लाबा गोसोआ गिदिंफिनब्ला दाबो फैफिनथारगोन बियो नों एसेबां सिन्था खालामनाङा दे आफा आगै आगै फैदों ओंखाम जानो थांसै नों जायाबा आंबो जाया आगै आं जाथ'नांगौ नोंसोर जाहैग्रोदो होमबालाय थादो आं हारसिं जानोबो बोरैबा मोनलायलाङो आगै बिक्रम मा सानहाबबाय थाखो फिसा फै ओंखाम जाहैनोसै सिखारदो दे आं जाथ'लायो मानो टाउनावसो थांना फैनाय हा ओंखाम जायाबा बोरैथो जानो जागोन दे जाथ'ला आं नोंसोर जाग्रोदो दे बिदिब्लालाय थाब फै दे जागोन दे हा बहा थांनो ओंखारलायखो बिक्रम फंबाय टाउनाव थांना फैनाय आरो ओंखाम जालांखाबानो जासिगौमोन ना जाथ'ला दे नोंसोर जाग्रोदो दे थाब फैफिनदो दे फंबाय दे जागोन दे आफि आफि ओइ माबा दै गिलासे लाबोबावदोहाय ओंखाम जाखांना दैसो गांफिननाय मोनबाय आं र' लांगौ हरदो दैखौनो गिलासे लोंबावनोसै आं बे जोंहा बिक्रमनि सोमोन्दैलाय माथो सानखो बेखौनोथ'हाय आफि सिन्थायावनो मा खालामगोन मा मागोनसो मोनथारबाय आं गोदानसो नागिरनो ना बेखौनो लायफिननोसो गोदान लायबाबो बिक्रमाबो मानिया बिराद जारलासो मोनथारबाय आङो जोंहाबो थांफिननो समा जाफिनबाय आरो राजाखौबो लांफानोबो बिक्रमाबो हरफागोन हरफाया दा नोंहाबो सिनस्रि सानायाबो हामाखै नोंहाबो बांद्राय थांनो हाया मावनाय दांनायावबो उसुबिदा लाग्राबो गैया दा मा खालामनांगौ जेबो साननानै मोनला
दा माथो रायलायबाय थाखायो नोंसोरलाय दा माथो सानबाय थाखो ए ओइ बिक्रम फिसानि खोथाखौनो रायलायबाय थादोंमोन आफा मा खालामनाया मोजां जागोन होननानै दे आइ सानैजोंथ' मा जाबावनो जों माबा मोनसेबाबोथ' राहा लानांसिगोन दा जोंहाबो थांफिननो समाय जाफिनलाय लांबाय दे आइ आं ओंखाम जाहैसै दे नोंसोरलाय जाखांबाय आइ जाखांबाय दे नोंबो थां जाहैदो दे होमबालाय आंबो जाहैसै दे आइ दे थांदो बिहामजो नोंबो ओंखाम हैदो थां आच्छा सानजारि बाय औ थोख्ला भाइ माथो न'खरालाय सिरिनिफ्राय सिरिसो जानो हमबायलै औ थोख्ला भाइ सिगांसो इसिबां रंजा खुसि दावराव मोजां मोनथारदोंमोन औलै दासो स्रि स्रा दाउस्रा मावरिया बायदि मोनलायलांबाय आङो सामफ्रामबो गाबनायानो गाबनाय माथो जोबनोनो रोंला नोंलाय दाब्लेखौ मालाथो लांगोन आं बेखौनोथ' सानदोंमोनलै देग्लाय बैसागुआवनो लांगोन नामाथाय नाथाय बिमा बायदि बुरिथार ना बेनिखायनो आं लांनो गोसो गैया लांदोब्रा न'आव लांबासो समायलै गोथाव गोथाव मोनजागोन मोनजानायाथ' मोनजागोन र' भाइ बिमाजों समान बैसोना बेनिखायनो आं लांनोबो गोसो गैया सप्तासे सिगां आंखौ लिंहरखालै हाब सप्ता मोननै सिगां लिंहरगोनलै भाइ नोंखौ औ जादोलै होद जादो भाइ मन्दिना आइ नों मा जादों नों मानो एसेबां दुखुआव दङ बिक्रम ओंखारलांनायनिफ्रायनो नों मानो जाया लोङा दं आइ मन्दिना आइ नों जोंखौ थगायनो दासान आं मिथिगौ नों बिक्रमखौ गाज्रि राव बाहायनायखाय बिक्रमा बियो गावनि न'आव जायखारलांबाय आरो नों दिनैसिमबो मिन्थिया आइ बिक्रमा सोर आइ आरो आफा नोंसोर मा बुंनो सानदों आं जेबोखौनो बुजियासै नों मा मिथिनो आइ नों गोदानसो जिउ मोनफिननाय बिक्रमा जादों आंनि लोगो दिनेशनि फिसाला आइ आरो बिक्रमा जादों आंनि बिजामादै नोंनि हौवा आफा मा बिक्रम आंनि हौवा आयै बिक्रम आंनि हौवा नंगौ आइ बिक्रमा नोंनि फिसाय नाथाय नों गाज्रि राव बाहायनायखाय बियो न'आव थांफिनबाय आइ बिक्रम आंनि हौवा आरो बियो माब्रै आरो नोंसोर मानो बेफोर बाथ्राखौ लाखुमाखो मन्दिना आइ दिनैनिफ्राय 2 बोसोर सिगां नोंसोरखौ बिक्रमखौ जों आरो नोंखौ जुलि होदोंमोन आइ दे जागोन दे नोंथां जोंहाबोथ' रावबो गैया नोंथां दे सानबेसे थायो थानो हागोन दे नोंथां औ फैदोल' नोंथाङा दे जागोन दे हा सोरनिथो कलमोन बेलाय ओइ माबा जोंहा बै गगामुगनि सनाराम सरकारि गावब्राया औ फिसाजोआ दाख्लै फरिखा आनजादा जोब्बायनो टाउन बेरायनो होननायखाय बिफाया साननैसो दोनफैनो नागिरदों हा थाफैथोंसै आरो दे फैथों आरो फैबा मोजांसो जोंहाबो स्रिं स्र' सिरिथार जायो औ मोजांबो जागोन फैबा आंहाबो लोगो मोनगोन दे फैथोंसै बिदिबा आसा बिक्रम फिसा दा आं डिउटियाव थांनो ओंखारबाय आं दा मोनाबोनोबो हागौ बै साहा बागानाव नों एसे दिथा हैदो आबा दे जागोन दे दे बिमा आंहा समाबो जाबाय दे थांदो आं ओंखारलांनोसै थादो फिसा दे फै आइ मन्दिना बेनो आंनि बन्धुनि न'
ओइ दिनेश नोंथां ए सफैबाय आलासिफ्रा आच्छा मोनफैबाय एफा गोबावजों दिनैसो फैथारबाय फैदो सिङाव फैदो दे जागोन दे आइ जागोन दे आइ दे हरदो बेगा थौ फिसा थौ फै सिङाव फै दे जिरायदो औ आलासिफ्रा जिरायथ'दो दे आं दै लायनि जागोन दे आच्छा नोंथां लामायाव फैनायाव माबाफोर उसुबिदा जादोंमोन नामा गैया नोंथां गसाइनि अननायाव जेबो उसुबिदा जाबाखै दे नोंथां दे मोजाङानो मोजां जाबाय होनबा नो आलासिफ्रा दैखौनो लोंग्रोदो जागोन दे नो आइ दे जागोन जिरायथ'दो दे आं साहा फुदुंना लायनि साहाखौ नांलायला आं साहाखौबो गारनाया गोबाव सम जाबाय हा माथो जाबावनो गयखौनो जादो गय लायनि आं गयखौबोथ' आङो गोबाव सम जाबाय गारनाया जेबो दासान दैखौनो लोंनोसै आलासिफ्रा मोजाङानो जोंना साहाबो लोङा गयबो जाया दे बिदिबालाय हा बिदिब्ला नोंथाङालाय बामोन बायदिसो जानोसै माथो बिदि नङा नोंथां बाथ्रा जाहैबाय आंहा थैजासिम थांसिगोन आंहा नैबे जिनिसा बेखौ सोबाबा माने आंहा किसु खामानियाव उसुबिदा आरोखि साननाय हनायाबो गोमालायलाङो मोजांथारबो दा दे गावबागाव हुदासै नोंथां जेबो दासान देनां फैनानै जिहेथु आंना फिसाजोआ नोंथांनाव थाफैबाय जेला देनां फैनानै मोजाङै जालाय लोंलाय खालामलांसै आरोखि हा नोंथांनि गथ'फ्रालाय न'आव दं आंनियाथ' गथ'आ गेदेरा केलकातायाव थायो बहायनो साख्रि मावो आच्छा ओमफ्राय फिसाला उन्दै सासेया मैयासो सफैदों PhD डिग्री फोजोबनानै दा न'आवनो दंथ'यो आरो उन्दै सासेया औ मैयासो फैदों बिमा थांनाय फिसा बिक्रमखौ लेंहरनाय आलासिफोरजों सिनायथि लाफैथोंसै ओइ बिक्रम ओइ बिक्रम फिसा नै ओरै फै आलासिफोरखौ रायदावफै मानोमोन आयै नै आफा आलासिफ्रा फैबाय सनमान लादो खुलुमबाय आदै दे गोजोन्थों दे जिराय फिसा जिराय बिक्रम आदै हा खबरफ्रालाय मोजांथ' आदै दं बिदिनोसै नै आदै नायल' जाल' सासेल' फिसाजो आंनिया नैबे फिसा मन्दिनायानो मोजां ना औ मोजाङानो फरायनायफ्रालाय माबोरै जादों बिदिनोसै मोजाङानो आलासिफोरनोलाय मा जाखो आयै हनै मालाय आलासिफ्रानो जेबो जाया मिरामिससो मालाय माबा दिल्लीनिफ्राय लाबोलायनाय हनै गोलाव माबा सोबलायदों आफा मोजांथार हनै होमबालाय आं बेदर एसे लायनोसै ओंखामखौ जालांथोंसै दे लायथां आफा दे जागोन दे जानाय लोंनायासो माबोरै जाखो नोंथां अरजाया जेबो नङा जोबोद मोजां जाथारदों आङो गोसो होनानै नोंथाङाथ' बेखौ बुंखासिगोन बिदिबा सम सम फैबाय थादो आरो दे आफा जागोन फिसा मोजांल' थादो टाउननि खोथा गारि मथरनिफ्राय हुसियारि थादो फिसादो थादो दे बिक्रम आदै दे आदै थाव नोंथां आं ससे आगबारिनोसै थांदो दे आलासिया औ जागोन दे थालायदो दे न' मानसि गैया नामाब्रा बिक्रम बिक्रम आदा बिक्रम गैया नामा आलासि फैदों सिखाराखै बियो फै हाब फै सिङाव माथो औ मादै जागोन दे दे जाबाय दे आदै मादै मोजां बाबुमोन औ मोजाङानो मादै हा बबावबा बेरायनो फैदोंमोन ना बेयावनो फैदोंमोन मादै बेरायनो बिक्रमखौसो एसे लोगो हमनो फैदोंमोन फन हरनायखाय लेंहरनायखाय फैदोंमोन दे मोजां जादों दे बेनिफ्राय बाबुमोन दासान्दि बोरै बोरैथो जाखो
नोंसोरनि हारसालफ्रा थिगैनो दङ जेने थेने बिदिनो ग्रोब ग्राब दंथ'यो आरो मोजां दे नाजा मोजाङै नाजा नाजानायानो गुबै थांखिथ' औ दे होमबा नोंसोर थाथ'दो आंहा अफिस टाइम जाबाय आं अफिसाव थांनोसै दे आच्छा जागोन दे नै बेगा लांदो दे थाथ'दो दे होमबा बिक्रम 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 ओइ बिक्रम सोरबा लोगोफोर फैदों हनै थ' नों थुकुर थाब सिखार एग्रिकालसारनि एपइन्टमेन्टआ बोरै जाखो आदै एपइन्टमेन्टआथ' फैनो गोनांमोन बे मासावनो नाथाय फैगोन ना फैया मा जायो नायनोसै देहाय बिदिनो सरकारनि साकरियाबो खाफालसो खोथा नालाय ओंहाय खाफाल थाबासो सरकारि साकरिखौबो मोनो नालाय नङाबा दिगदारानोलाय हा नोंहालाय माबाफोर खामानि मावदों दा माथो मावदों मावनायाथ' मादै जेबो मावथाखै आं दा एसे ओरैनोसो जिरायनानै दं दे उनाव एसे माबा लांनोसै फरायनाया बेसेसो मोनखोमोन नोंना फरायनायाथ' ग्रेजुवेट जाबायमोन मादै ग्रेजुवेसन लाखांबायबालाय मोजाङानो जाबाय दा नोंसोरसो माथो